morning everyone and welcome back to my channel. So लोगोफोर दिनैहाय आङो बड'लेण्ड मार्टियास सेमेट्रियाव दंफैयो। बेनो जाबाय क'क्राझार देबोरगावआवहाय। आं बेखौ एसे नोंथांमोननो देखायनो सानदों, आं एसे शेयार खालामनो सानदों भिडिअसफोरखौहाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअसखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। नैबेनो जाबाय मेन गेट, एन्ट्रेन्स गेट बियो, बेजोंनो हाबो। सिङाव हाबलांनायसै। दा गेटआबो बन्द'सो, बेजों खुलियाखै। एसे ओरै सिंजों हाबनाय नायसै, नैबेजों बारसै वालजोंहाय। सान्दुं गोसाथार, फुंनि सम, बेखायनो बिराद सान्दुं। नैबे जाबाय राजानि थफसि बायदिथार नै। नैबाव लिरनाय दं नै, बड'लेण्ड मार्टियास सेमेट्रि फाउन्डेसन स्टोन लेड बाय अनेबल चिफ बिटिसि हाग्रामा श्री हाग्रामा महिलारी अन द 3rd of November 2004 आवनो बानायदों बेखौ। बेलासे टाइमाव बेरायनो मोजां बाहाय। नैखौ फाउन्टेन बानायगोनदां। ओरैथिं थांग्रोनोसै। नैबेयाव जाबाय मार्टियासफोरखौ फुजा होयो। ओ डियर मार्टियास, वी salute you for your supreme sacrifice. We are committed to carry forward your dream to bring it into reality. मार्टियासफोरखौहाय बाहाय खुलुमनाय जायो, रेसपेक्ट होनाय जायो बाहाय। एसे आं ओरै सिङाव हाबबावनि। हाग्रा जाजोब्बाय नै। नैबेयावहाय बिराद मोजां बिबार गायोमोन। दा बोथोर गैलाना, दैज्लां बोथोर जाबाय दा, ओंखायनो बिबारफ्राबो थांनो खस्थ', अखाजों गाज्रि जायो। गोजां बोथोराव बिराद मोजां, बिबारजों बिराद मोजां समायना जायो। नैबे जाबाय फाउन्टेन। दासिमबो जायाखै बियो फाउन्टेना। ओरै जाबाय मार्टियासफोरनि नाम दङ, जाय जाय बड'लेण्ड मुभमेन्टआव जाय जाय साक्रिफाइस खालामदों बिसोरनि नामफोर गासिबो दंजोबो। आं बेखौ र' देखायहैगासिनो। नैबेयाव मार्टियासफोरनि नाम दंजोबो। हाग्रा दुजोब्बाय दा, साफा खालामथ'नाय जायाखै, लासैनो साफा खालामगोन। नामफोरखौ नायनो हागोन नै, मार्टियास सल'मन बसुमतारी, फावरि पटा अरां माजबाट उदालगुरिनि। नैबे जाबाय लखिमपुरनि, नैबे जाबाय गहपुरनि। गासिबो नामजों डिस्ट्रिक्टजों लिरनाय दंखाजोबो। बिसोर गासिबो मार्टियासफोर, बड'लेण्ड मुभमेन्टआव बिसोरो साक्रिफाइस खालामनाय। नै गहपुर सनितपुर, गहपुर सनितपुर, गहपुर सनितपुर, बांसिनानो गहपुर सनितपुरनि गोजाजोब। उदालगुरिनि
नैबेयावबो गहपुर सनितपुर नै तामुलपुर क'क्राझार गहपुर क'क्राझार सेरफांगुरिनि हनै नैबे क'क्राझारनि कार्बि आलं गहपुरानो बांसिन जोब बाक्सा बाव माने गासिबो मार्टियासफोरनि नाम दंजोबो जाय बड'लेण्ड मुभमेन्टआव जाय जेनेबा साक्रिफाइस खालामदों जों बिसोरखौ सालुट खालामनांगोन रेसपेक्ट खालामनांगोन जों सालुट खालामनांगोन मानो होनबा बिसोरो गावसोरनि बेसेन गोसा जिउखौहाय बिसोरो साक्रिफाइस खालामनानै जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बिसोरो साक्रिफाइस खालामदों बिराद बुरजा दं ओरैहाय आरो हौरैबो दङ हौरैनाबो बिदिनो उदालगुरि बिथिंनाबो बिदिनो एखे नै गहपुरनि दङ गहपुर सनितपुर नै गहपुर सनितपुर पानेरि उदालगुरि बिजनि चिरां गहपुर बांसिनानो ओरै सानजा साइडनि गहपुर सनितपुर साइडनि गोजाजोब जेरावबो गहपुरल' नुयो गासिबो बाहाय मार्टियासफोरनि नाम दंजोबो नै ओरैनो हाजार मार्टियासफोर लोगोफोर नैबेयाव जाबाय मोनसे फुख्रि दङ एकदमबारे गुवार आरोना सुइमिं पुल बादि बिराद मोजां बेलासियावथ' बिराद मोजां थान्दा बार नै दाबो बिराद मोजां बारा आं नोंसोरनो देखायनि बेनो जाबाय फुख्रिया नैबेयाव थानो मोजांथार नै बिराद मोजां बार नाङो खोलो खोलो नोंथांमोना जाय फैफेराखै बिसोरो फैनानै बेरायफैनो हागोन नैबेयाव फट' लानो हायो फट'नि थाखाय मोजां बाहाय बिराद मोजां बार एकदमबारे खोलो खोलो आयै बेबायदि गरमाव बे जायगाखौ नागारनानै थांनो बाखायो टाइम पास खालामनो बिराद मोजां बाबरे जायगायाबो एसे खुला जाबायना ओंखायनो बारा बिराद मोजां खोलो खोलो फैयो नोंथांमोना जाय ओरैनो टाइम पास खालामनो गोसो बिसोर बेवहाय फैनानै टाइम पास खालामफैनो हागोन नै बिराद मोजां बारा सयथि मानिबाय आं आराम दिनैसो मिन्थिदां बाहाय माने बेबायदि बार बारो होननानै एबारनिफ्राय बेयाव फैनानै थाफैबाय थानांसिगोन टाइम पासनो बिसना सादोर गांसे लादो गान्दु लादो आराम बाहाय बनानै उन्दुफैबाय थादो टाइम पास रिलेक्स एकदमबारे आइ बारा आयु गोदो उन्दुनानै गोदो मोजां सिमां नुलायलायगोन हाबाब बेबायदि जायगा गैयालै न' सिङाव थास्लायस्लाय फांखानि बार जास्लायस्लाय बाहाय फैनानै सानसे थाफै
मेन गेटआ हरै जाबाय बेरे लास्ट जाफैबाय नैबेनो जाबाय माने बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड इउनिभारसिटि बे सिङावहाय आं एसे भिडिअसफोर खालामनो सानदोंमोन नाथाय सिकिउरिटि गार्डनाव सोंदोंमोन आं पारमिसन लादोंमोन एसे सिङावहाय बिदिनो ब्लग भिडिअसफोर बानायनो मोनगोन नामा होननानै दा बिसोरथ' जेबो बुंनो हायासै ओंखायनो एसे उसुबिदा मोननानै सिङावहाय आं माने भिडिअ खालामासै आरो नेक्स्ट टाइम एसे बिदिनो पारमिसन लानानै मोनोबा खालामसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव स' थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ थेंक इउ एभ्रिवान